जों तिनी और प्रेस मिट मा खलायगा तामि हिमाले मणिपुर जेबाबे गतना अंखां ओ गतना बेलाय खे सेले मासिसा ओ गतना बेलाय खे लासि मासिसा तामि हिमाले और वो मणिपुर 3 मास रमिनाय और वो जाति गोष्ठी दांगा अंगलायखा जाति गोष्ठी नांगलायखा फिया बासिं औरते बुनुखा आज जराबो नेटवर्क बंद खायरि जाखा जखन नेटवर्क खुलगो अबो आराय मास तो जों अबनो नुखा अ गतना हंगाय 4 तारिख मे नि गतना 3 तारिख मे वो जखन बंगारा आंदोलन को स्टूडेंट दंना करनो तुये 4 तारिख नि मे हंगाय आरो उरपाति लायखा जखन उरपाति लायफ्रुनाय कायसा पाराव बर खाबिका कायसा पाराव न खरिका कायसा पाराव न खरि पुरुनाय नक सकसा पुरुनाय किरिजागिनाय बोरै खरकताम बलंबखा खाबलायखा ताइ बुमा बुफा दङ आ जराव पुलिस रक नुगैनाय बरक न सेफ्टी नि बागिनाय बरक न रंगैतु बुइनाय जखन आ जे गेदारिं नाय रक बाय लामा मालायै बरक न कासुगैनाय गारि नि बुथाग्रिवै बरक न नारेखा आ जराव पुलिस बरक न हेन ओभार खाय मारिका आबो ओंखना पाब्लिक जखन गोबां बांगो आरो बांगो आसमय पुलिस रक जदि कम कांगाय फानपाया अंगै थाङो अमाहाय गतना फान ओंखना ओ फान सानानि मुसुङो पुलिस रक अमाहाय के याफार गाबो मानि परेबो बननि जे तमुं रंनो बजों आरो सिथायखलायो नायथायखलायो तेबो जों आरो सायमांका जे अबुरि रक न बुरि खरक तामना रं तुमानि जत्तनि साकनि रि न खेंगिनाय बरक न रिकरि हिमरिका आज जागाव तंगो खरकसा 50 बोसोरनि बयस खलाय तिनि बुरि बुखु अबुरि बुखुक न हंगा बरक याकारि रहका ताइ खरंनि हंगा 40 बोसोर ताइ 20 बोसोर बरक न हंगा तुइ पारानि जे लामा हामिया जे काचा लामा ओ लामा हिमरिका हिमतुतुइ पर्यन्त बरक न सात गया जागा तांथ गया जागा आरो रग बरक याग्रिखा अमहाय नुगुइनाय मुक्ति थांलिया नुगुइनाय माइततरा लाइलिया बेलायके खाखामो अमहाय गतना न नुगुइ अम बुरि रक नि उपरो अमहाय जेबा अत्याचार खलायका अमहाय के हिमरि मान परेबो बर कायसा खेतनि जे खेतव तलांगै माइ खेतनि माइ नाराव तलांगैनाय बन आरो पालखाय गण दर्शन खलायका बारे गेंग्रेप खलायका अब गेंग्रेप खलाय मानि परे तिने जे खरकनि बुरि बुखु बरकनि बयान अबनो जों बुजिखा बनि बयान मीडियानि बुसकांगो अककनो साका तिनि अ पुलिस र बरकनि उपस्थितिते बरक तंफ्रुनो अमहायके हिमरि जाखा इरिकरि खलाय जाखा ताइ गेंग्रेप खलाय जाखा नि बसाका ताइ पुलिस र निरक खैना बरक नासिक दङ नि जे फक सामानि आं सानानि मुसुगु पुलिस प्रशासन पुलिस आइन जतनि बागै न थान एक जे जागाव बुरि रकन अमहायके जे बुरि रकन चिरिक दिगुइ बुरि रकन अमहायके असहाय न अमहाय खाय दंफ्रु बरक आरो बुजानानि दरकार दंमानि तेबो सानानि मुसुगु आरो जे मुख्यमंत्री हिन तंनाय आरो मुख्यमंत्री बो निरक मुख्यमंत्री बो किसु साया अबनि बेपार आसुक बाय थागिया आजागाव तिनि बिबिनो अमहायके रिकरि हिमरि माने नुगुइनाय खरकसा बुरि बुखुगनि बुफायं आमरि उइनाय बिबिनो बान्थिनानि बागिनाय ब आगुगुइ थांफ्रु गांगाय बन जे बुथारै सिबि माने आबो बेलायखाय आबो निन्दनीय बेलायखाय नासले मासिसा अबो बेलायखाय जलि मासिसा अमहायके जे बुथार माने अमहायके जे बुरि रकनि ऊपर अत्याचार खलाय माने तै कैसा हंगा और बेलायके कुथुके वानसुक जांगानि कक हंगा जे समय 4 तारिख मे वो गतना अंगो वीडियो वायरल माने 19 तारिख जुलाई अंगो 19 तारिख जुलाई माने परे न भारतनि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ब आप्रुसे कक छाव नरेंद्र मोदी जी ब साइमान दंगो जे मणिपुर जे अमहाय गतना गति तमानि मणिपुर जे अमहाय गोष्ठी कुंडल उंगुइ तमानि
अब शुद्ध भाइरल अंगी नमासे भाइरल अंगी अब बोमा है अंगी तो खाना फियाबा मोदी जे आपरो से बिनि थुमानी सिसावो आपरो से बकक सावो इंगे आं अबन सानानि मुसुगु जे जागाव पुलिस साइमानो जे जागाव मुख्यमंत्री बो साइमानानि क मुख्यमंत्री बो साइमानो तांगै अब प्रधानमंत्री न अकरो न जानो गया अंखना तांगै प्रधानमंत्री हिंगा हंकेबा आसो 3 मास दरिया और जे गुनगल उंतंगमानि जागाव जे आ जागाव प्रधानमंत्री वाइसापानो थांगिनाय अबनो सामाल रिया अंखना एकै आं अबसे सानानि मुसुगु जे बिनि जरादा करि नै जे जों सुजानानै थांगा हंकाय तेबो साइमानो जों खोनाव प्रधानमंत्री आ जरावो ओ 3 मास नि बिसिंगो ओ 3 मास नि जरावनो बो फ्रांस जापान नि अमेरिका रगो बो थांग बेरेखा ओमहाय 8टा जागा दा कयटा जागा वो थांग बेरेखा असब जागा से थांग बेरे मान हंकाय नों सालजा बुदानि जरा करिखा मणिपुर थांगिनाय नों अगतनानो सामालिनानि आपनि बागिनो तिनि जदि भिडिओ भाइरल नङा हंकाय प्रधानमंत्री बो अकक सागला कामु जदि भिडिओ भाइरल नङा हंकाय मणिपुर अमहाय जे बुरी रक अमहाय के सातक जातो मानि बुरी रक जे लासि मासिंसा खैरि खुगुइनाय अमके हिमरि मानि अगतनानो न भारत बर्षनि बररक नुगला खामु ताबो जत्त भारत बर्षनि बररक नुगुइनाय अबनबा कन्डेम फ्लाइटम अबनि प्रतिबाद जानो गुइतम तेबो सानानि मुसु नरेंद्र मोदी जी नो दति खलाइनाय एक्शन नाहादि अब वानसुक जाकनानि कगया अब एक्शन नाहानानि ककसे तामनि हिमालय जे काल्पित और काल्पित खरक जाया और काल्पित खरंनै खरक तामिया और काल्पित नखा भिडिओ फुटेज स्राय के जों नुगुइ दङ और अंखा 30-40 जन मत बरक दङ काल्पित दङ बरंनो चिन्हित खायि बरंनो खरकसा के सिनि हुइ रमबुइनाय बरकनो अरेस्ट खालायदि दति बरंनो फासि अर्डार मारिनाय जदि नों अरबो जदि फासि अर्डारिया बरंनो हायनो जदि फियगुइरि कांकाय अब शुद्ध मणिपुर थागला अब सारा भारत बर्षनि राज्यो अब सरगै थानाय और बिहार हिंदी उत्तर प्रदेश हिंदी और तमिलनाडु हिंदी जत जगह सारगै थानाय ताम ग्रेन्टी तंगा सारगे हिनाय जे जागाव पेंडेमिक कोरोना भाइरास जों खानाव उरंखापो आरो अंखापो हिनाय एरपरे त्रिपुरा हापायो ताबो अमहायनो उंनाय जदि अमताबो उसुक जरतै थाम गया जे दुसिनो शास्त्रिया हंगाय बररक देबो उफालबारिनाय देबो बररक सिरंनाय नुखाय नुखाय सागो कलायो सागो मकरबाय खुंजुमै खानागा हंगाय मकरबाय नुखाय सागो कलायपु अमहाय केनो जदि त्रिपुराव बताम ग्रेन्टी तंगा जे मणिपुर जे गतना गति तंगनि और गतिया आपनि बागिनाय नरेंद्र मोदी जी नो अबनो कबो मुंगनारनाय जे सामानी नरेंद्र मोदी जी बेटी बचाओ बेटी पढ़ाओ हुनी सामानी और वो तेबो भारत माता की जय हुई सामानी आओ भारत उनका सम्मानित देश भारत उनका भारत माता देश और भारत माता देश न बांचिरिनानि बागै बा सम्मान जनक तरिनानि बागै नाय अमहाय नुंग्रामी सामुं तांनाय रनो दति खाय अरेस्ट खालाय बरंनो कठोर शास्ति रइनाय बरंनो अब बंगनि बरंनो एकदम निनि तामनि फांसी और कुनताय शास्तिया फांसी रिनानि उंथुमनै कबुंनारगो बारक सालिया ताम हिमालय अमहायके प्रधानमंत्री जदि अमहायके एक्शन ना कांगा हंकाय बेलाय न जानाय जदि एक्शन ना हंकाय और स्राइम तंगै थानाय बिनि कुर्सी कमावै थानाय अहंका ब्रैनि साप तंरनाय आबनि बागैनि कुर्सी बानचिरेना मुसुंखा हंकाय दति अब ब्रैनि जे अमहायके सम्मान हारि तंगनि जागाव जतनि नगनु खुंगन बुरि दंग अमहायके नंग्रक खाखलायदि निनाय नरेंद्र मोदी थनि कबगैनो आनि कबरन थादा हामबाय।